लाखाबाय आरो ना ओमफ्राय माने जोङो गोसो बायदि ड्रेसखौ जुथा मोनजोबगोन आरो इयाव नै आराम फट'शुट खालामनो हागोन बिथिं नै जोंसो थांफानोबा बिशालाव सफैबाय आरो ना हेल' एवरीवन वेलकम टू बैक माय चैनल दिस इज फ्रीडम कलेक्शन दायो जोङो माने फुजानि एसे शपिं खालामनो थांना मायदों आरो ना जोङो बिशाल मार्केटाव थांना मायदों दा जोङो थांनोसै आरो बिशाल मार्केटाव लोगोफोर दङ ओमफ्राय जोङो दा स्टेसन हायखांबाय आरो ना स्टेसननिफ्राय जोङो डाइरेक्टलि बिशाल मार्केटाव थांसै जोङो माने बाइकजों थाङा आरो ना दिनै बाइकआव थाव सोनो फैसा गैया माने जोङो ट्रेनजों थांगोन आरो टिकेट दानखाबाय जोङो 10-10नि टिकेट दानबाय आरो ना उदालगुरिनि बिशाल मार्केटाव दा लोगो मोनसै नोंसोरखौ जोङो दा माने इउर'सो बायनो थांगोन आरो ना सासे लोगो इउर' नांगौ इउर' नांगौना बेनो ओमफ्राय जों दा थांसै आरो इउर' लाना फैसै बेनो मैनू छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी परदेसी तेनों जरा जिस्म का शौक नहीं दिल दीवाने तेनों बेवफा का रोग नहीं कुड़ियों दा मेला कुड़ी नाल तेरी मौज नहीं तू ही है रब तुझे रब की कोई खोज नहीं जाने मेरी जानी पर जानी मैनू छड़ना नहीं आनी तेरी याद हर दफा कौन समझ आए जब टूट जाए साए हाय रब जब हो दायो सिख्लाफोर नायहैनोसै आरो ना जोङो सिख्लाफोर लाइन दंसै बे सिख्लाफोरखौ नायनो थाङो नोगोर माथो ओमफ्राय बिशालाव थांनो हायो नाय मानसिफोरखौ नाय ओरैबायदि जेव जेव हायखायो आरो ना बे दुर्गा फुजा आरो दा हराव बांसिन नुगोन जों दा हराव हायफिनबा नाय एथिं खम एथिं बुरजा गोजा आरो ना मानसिफोरा दे आयौ फुजानि मानसिफोरा ओइ जायगा लाना दिनोंबा फैसा बिसा गासिनो बिसोरो एरला जाजोब्बाय आरो जों दायो उदालगुरि सफैबाय दा जों उदालगुरि सफैनानै जों नायग्रोनोसै उदालगुरिनिफ्राय टाउनाथ' दि मेन टाउना बन्द' जागोन नालाय होमबाबो जोङो थाबायना थांनाय जायो ना टमटमजों थांनाय जायो नायनोसै ओमफ्राय थाबायना थांनानै बिशालाव हाबग्रोनोसै आरो ना जोङो बेसेबां जोंनो दायो 500 होसिगोन सिख्लाया मेथाइ जानो नै इयावबो बरिया दङ बे नैबे माबायाव ड्रेसखौ मोजां फानो गान्दा कमप्लेक्सआव जोङो हाबथाला जोङो बिशाल मार्केटाव हाबग्रोनोसै जों सोलायबाय बरिया जाबाय आरो ना माने आङो हायबाय थाखायो खिन्थु भिडिअसो बानाया आरो ना आं बाइकजों हायनाय जायोमोन ना बाइकआव आंना गप्र गैया नालाय भिडिअ बानायनो हायामोन आरो खिन्थु दिनै थाबायनानै बानायगोन माने टमटमाव थांबाबो थाबायनाय मोजाङै बेलेग जायो आरो ना ओंखायनो जों दायो थाबायना थांसै आरो ना जों साइडथिं थांग्रोनोसै थाबायनानै थांफानोबा 10 थाखा जोङो फाइनालि जोङो थाबायनो बानानै टमटमाव हायबाय आरो ना माने थाबायनो सानदोंमोन खिन्थु गरमद्राय टमटमाव हायबाय नै जों दा गरमखाय टमटमाव हायबाय दायो गाखोगासिनो दा नायलांबाय थादो जों दायो बिशालाव सफैबाय आरो ना नायनो हागोन बिशालखौ जोङो इलाय बेयावनो हायदोंमोन जोङो दायो थांनानै माबा नायनो जायो नायनोसै नायना ला बिशालखौ उदालगुरिनि बिशाल
जोङो दायो बिसाला एन्ट्रि खालामसै आरोना ayo ayo जोङो दायो बिसाला खालामसै आरोना ओमफ्राय जोङो दायो माने लेडिसफोरनि ड्रेसखौसो बांसिन नुदों गोजोरदोब्रा माने जोङो इथिं हायनाया जोंनि फसायनाय बुस्थुआ गैया आरोना माने जोंनि लेभेला गैयामोन दा जोङो माने इथिं थांनोसै गोजौथिं थांनोसै माने जोंनिया माने गोजौआवसो आरोना गोजौआवसो दंमोन नालाय ओमफ्राय दा जोङो गोजौआव हायबाय आरोना ओमफ्राय नायनोसै नायनानै माबायदि मोनो नायनोसै जोंनिया माने नै बिदियावसो दङ होनना बुंदोंमोन आरोना ओमफ्राय जों नायनोसै खाथि नायनोसै वाव जोङो नायग्रोजोबनोसै माने साइजखौ नायग्रोजोबनोसै आरोना नायनानै ओमफ्राय माखौ फसायो जों बेखौनो लांनोसै एसे ब्रेन्ड नायब्रा वाव माय गोजौ थांगोन होनबालाय ना नों फसायनाय मोनाखै होनबा इसेबो रायलायथिं रोङो माथो मोजां जोङो नै इदिखौ नायग्रोगोन आरोना ओमफ्राय बियो बारा मोजां नङा जों जायखौ नायदों आरोना बियो माने दामानो 300ल'मोन आरोना जोङो बेखौ फसायासै दा जों बेलेगाव थांफिनसै आरोना एसे ब्रेन्डखौ लागोन जोङो लाबा एसे दामि ब्रेन्डखौ लानोसै आरोना नै इयाव माने गोजौआव गस्ला गैया आरोना ओरैनो हायबाय जोङो इयाव माने बिदिनो न'खरनि फेमिलिफोरनि थाखाय माबा नांगौ जायो न'खर जानायाव बिनिसो दङ आरोना नै इथिं बैथिं मटुल सटुलसो दंलायलायो मटुल हिंसा नुहुरलायबाय आङो ओमफ्राय जायो थांग्रोनोसै जोङो थांनानै नायग्रोनोसै ओमफ्राय नुबाय बेनोसै बिशाल मार्केटआ वाव आयु हासिगुदो साहा होनो लांनो बरिया जागोन बियो लानोसै ना लादो बेखौबो लादो लामारसै फाइनालि जों दायो मोनसे बुस्थुखौ नायनानै फसायबाय आरोना बेखौ जोङो दायो लानोसै माबा गोदोरखौ लाबाय आरोना मा होनो पेपा गोदोरखौ लाबाय माबा मा होनगोन साकुनिखौ लाबाय आरोना जों साकुनि मोनसे लाबाय ओमफ्राय दायो साकुनि मोनसे लाबाय जोङो ओमफ्राय दायो ओमफ्राय मा लानाय जाबावनाय गाहायाव नायनोसै ड्रेसखौनो मोजां नुवाखै माथो जुदि ड्रेसखौ मोजां नुयोबा लानोसै जोङो इयाव जोङो नैबेखौ लाखाबाय आरोना ओमफ्राय माने जोङो गोसो बायदि ड्रेसखौ बोखांगोन आरो लागोन आरो जों दायो माने ड्रेसखौनो फसायनायखौनो मोनाखै आरोना खिन्थु होमबाबो जायो जोङो नैबेयाव हाबलायनोसै आरोना बेयाव माबायदि मोनो नायग्रोनोसै बेयाव मोजां मोनोबा इनिफ्राय लानानै थांसै जुदि इयाव मोजां मोनाबालाय जोङो
गान्दा कमप्लेक्सनिफ्राय लांसै आरो ना खैथा फसायखो खावना लांसै फसायसै जों बिशाल थांनायमोन नायनोसै र' जोङो इयाव मोजां मोनोबा लाना थांसै बेरायनानै मेंबाय आरोना जोङो दायो अदाल बीचआव फैबाय अदाल बीचआव जोंनिया सासे लोगो दोङो बे लोगोआ जोंनो इरान माबा माबि जाहोहरनो होननानै लेंहरदों आरोना लोगोआ ओमफ्राय दायो मा जाहोहरगोन नाय मा जाहोहरगोन दे बुं वाह क्या सीन है वाह होमबाथ' जोङो दिनै बिराद डिल खालामलांसै जानोसै गोथाव बुस्थुखौनो नोंसोर बेसेबांनि डिल खालामहोनो हायो नायनो हागोन नै अदाल बीचआ बेनो बेथिं मा दं बन्दसना नै इयाव जिरायनो मोनगोन आरोना गोसोबायदि जिरायनानै इयाव आराम फट'शुट खालामनो हागोन लाबोदो जाग्राया जिखुनु नै आरोना बेनोमोन आरोना अदाल बीचआ नायनो हागोन नै मा दामोन जानो जिरायदों नामा जोङो माने दायो गस्लाखौ बिशालाव मोनिखाय माजबादावसो लाबाय आरोना जोङो नैबे दुखानाव लाबाय माजबादाव इयाव नै पार्लारबो दंबावो सिख्लाफोरनि साफा खालामनायबो दङ नै रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सुके इथिं नै एक्सारसाइजबो दंबावोसो इथिंबो नै आरो फैसा होग्रानि जोंनियाव क्रिकेट नायगासिनो जों इथिंनिफ्राय दायो जों लाबाय माखासेखौ लाखांजोब्बाय आरोना जों दायो थांनोसै